মাজতনা আনি বাগানা যে বরক টাননাই র আনি সন্দেহস দङ কিন্তু आं পঞ্চায়েত জানাই যা পঞ্চায়েতনে বড় আনান 2 দিন সময় রেদি হিনা 2 দিন বিসে বুধবার দিন আসুংনাই সাজা বুধবার দিন জিতিনি বং মানা মানি অঙ্গে হলাই থানাगा বক্স হইরিনাই বক্স সাকি অংনাইনি সাজা দ্বিতীয় বারবো আড়াই খাইজা তাবক হলাই 3 বছর আনি চলে দङ বছর বাইসা কে তানজাगा आं मने बहुत सुइजो खाइ दङ ताबक सुइजो खाइमा दिया ताबक आं आइन व्यवस्था खाइ थानाय हा मने जितिनि जे नाय दंनाय र आनै हेल्प खालायदि सादि आनि बागान आखि तानजाते आरो बरंनिबो तानजामाय नायदि मने आं जत किसु नायखे आंबो आरो बसो सुइजो माने बार बार तिनि कोय तानजा खाना ब्रबा तानजा सने रबा खगजा आखि बिजिनां सुइजो खाइथिया आं ताबक माना माने करेया आनि निजेन मकलबाय आं तिनि स्कुलबा दिन आं न फाइजा नगजाक सिबरं नबा आनि तेंग्रा रक फैतिलां माने आं सिबरंनि बबं ताकसा दिया आं मात्र पञ्चायत अलरेडि साइ फिजा फुरंग थाङै पञ्चायतनि चेयरमेन सुमनुसाय बो दायित्व लाजा आनो नखा साननै समयरदि मंगलबार बुध समबार बाय मंगलबार बो तंनाहि सजा पञ्चायत बरक दङ सिपुनि फाइमिया बुधबार दिन जत ग्रामनि बरंनि रिंखौय जवाब लानाहि सजा तनलाय तमा पारानि ना बायरानि ताननाय पारा बिसिंनि म बायरानि बरक गया आनि निजेन मकलबाय आं जिदिन स्कुलबा दिन 20 तारिख आं फाइबो नखैजाक सिबरंनो सिबु एकटा बफा किटिङै बुकुर खुइ कालाइन थांजा आं जखन नखादोना आनि बाखाटं मा दियाङै आं सिबरंनो अबिसाब रोजा जे आनि बागाना नष्ट खाइनाय नुखौ माइरां तासुं माथो आनि दुखुखौल दिनै जेखे खाइनाय बिनि परिश्रम बिनि साला आरो दुना थांदोना किन्तु साबरोजा आं गसियंया आं आइफायनाय बागान नायै बागान बेरे गुरायनाय आं सालांजा जितिनि मनबो पञ्चायत जितिनि बिसर खेराल आं बे आइया माथानाय मोनो तामने भाइ तिनी आरखला ताननि रबारनो कोयरनो बक तामाने बाय तान बनो आं सामैया 2023 मेक मासि 15 तारिख ए समय बक ग्राम सभा मीटिंग खाया हठात खाया आने बान पखिना पास होलांने मानदोnya नष्ट खालाखि तानैसो जा आं कोनो आइ मानिया बिसान मानिया सिपुबा आनि साला बुइतिलां जाहा 2023 मेक मास 17 तारिख आनि साला बुइ बिलोनिया हासालपुरा एक सप्ताह तंजा जेसि 2023 नि 17 तारिख बिलोनिया हासाल तंमाने 20 तारिख सुटि फैयै पञ्चायत पुरा मीटिंग आसुजा पञ्चायतनि बरक 1.5 लाख जुरिमाना रुमजा पारानि बरक सिसमिया किन्तु आज एक बছর पालेहा ताबो बसिरांना आनो सुजागिया आं पञ्चायतनिबो थाङै जानाय हा आं सि करंनो खुखलाय खननाय जितिनि ताकबो आनि रबार तानसि जांमानि नकपिजिनो तानसि जानिरिनि आं इतला पाथर दङ सि पाथरने माइ बरै मासागो आं इरे माटि सागो माइ तिसाय माथु इरे मरगै आं सि समय न करै आं सि समय आं नहला बो आनो फटानै कालाइन थानाय बसागारो तानजा बफां रबार बफां तानजा बि सुलगा तङ 3टा बफां हाय तङ दुसा खुलि तानै कालाइन थांजाबोना बसर परे तङ आरो तानजागो म द्वितीय बसरबो बगाइखे ताननाय आं मने जितिनि आं फुरु तंनि हलाय बग आरो मनो ताननाय टोटल बसागारो तानजा हान टोटल इरो सुलगा तानजा आरो तङ यांतलाटिया कय 6-5 होइकासंना दुसा खुलि गय जत तान खाजाबोना हलाय बसिया बस स्कुल बाने हर जत आं बिलुनिया तंयो मिया सारि साइता आन्देर फनसया रबार बफां तान खाजाखनै आं हरनि 6:30 न फाइ पोस्ट खेपे आं हर काबार खालायना दिया तिनि फुरुं फायै गुरायनायै थाङा गुरायनाय आं डाइरेक्ट पञ्चायत चेयरमेन थाङै जानाय हा ताबो आनो 2 दिन समय रगो मने जितिनि आं इरति सेरा मीडिया बक जितिनि माना मानि कर हलाय आं आइन व्यवस्था मा खायने मोन बोपाराम ने रतनपुर दनकुमार दुवाजापारा नेने म रंगिला त्रिपुरा